खाख्रि जाना खिनो आं लोगोफोर दै गोथां गोथां अदासारिनि गियान बेयाव खिना गालांनाय नायनाय नै सानजाहा रावबो गैया र' जाग्रा एम्बु लाकि अबे लाकि लाग्रा एम्बु मोनबाय नै लाकि ला जानांगौ आदसा लोगोफोर दा हिन्जाव मोननो रोङि बालन्दाफोरा जेखौ बोरै सारो नोंथांमोननो खोन्थिनो र' आं सिगां फार्स्टआवनो आङो हिन्जाव मोननो रोङि बालन्दाफोरा जेखौ बोरै सारग्रोयो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनि नोंथांमोना नायलांनाय आदसा बालन्दाफोरा नैदि सारो बे जाबाय बालन्दाफोरनि सारनाय सार होनबा जेखौ र' आदसा mana fैलाय औ सिंग्रा सिंग्रा फैयो नेक्स्ट बाराव जाबाय एबार हिन्जाव मोननायफोरा जेखौ बोरै सारो दा जाय बिथांमोना हिन्जाव मोननायफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं नोंथांमोना सिखायना लाबानो जाबाय हिन्जाव मोननायफोरा बोरै सारो जेखौ आरो बालन्दाखौथ' नोंथांमोना नायखांबाय बालन्दानि जे सारनायखौ फैनाय एसे ना थानाय नायना सार आदसा लोगोफोर नै बालन्दानिखौ नायदो एबार माबानिखौ बालन्दानि हिन्जाव मोननायनिखौ नायदो एबार बे जाबाय हिन्जाव मोननायनि सारनाय खाथियाव फै खाथियाव बे जाबाय हिन्जाव मोननायनि सारनाय हिन्जाव गोनांफोरनि सारनाय बिदि हिन्जाव गोनां सारनाय होननायखाय माथो नायानो मासेबो गैयालै एबार धोद जात्रा सोर मावासो एम्बुसो एम्बुखौनो जागारगारनोसै नामा गोथांहाय साहा रावबो गैया पेरे पेरे पे सानजाहा रावबो गैया तेरे तेरे ते ना गिदिर गिदिर अदासारिनि गियान बेयाव खिना गालांनाय नायनाय नै सोर फाग्ला बिदि खिना गालाङियाव साला मस्त सना बुस्थुफोरखौ बिदि गारना गालाङोनोलै आलिफोरावबो दाहाय फाग्ला नायलाय मोजां सना बुस्थुखौ बिदि गारना गालाङो सोरबा लोखि बुस्थुखौ सोर आवसावनिबा जाखो बिबा नायानो गैयालै नायखौ मोनाखै सुजोंलाय नायानो गैयालै लोगोफोर माबा दै गोदान फैनायसै एकदम नायानो नै इच्छला खांख्राइ दं नै खांख्राइ आरो ना सिंग्राफोर दं आरो फिथिख्रि दा खांख्राइखौनो जानोसै खोमा आङो ना खांख्राइ जाना खिनो आं लोगोफोर दै गोथां गोथां बहाबाफोर हाग्राफोराव थांबाथाय बै आर्मिफोरखौ सानैसो नुदोंमोन ना कामान्ड' मानसिफोरा कामान्ड'निफोरा जि गोथां जिबौ गोथां माबा गोथांफोरखौनो जायोना आसलथे गोथां जाबा माबायदि मोनो टेस्टिया माबायदि गोथांनि आं जाना नायनि दै र' टेस्टिया माबायदि आं आसलथे जानो होननानै मालाबा र' ना गोथां जानाय नायगोन आं खांख्राइ गोथां जानाय नायगोन आं माबायदि मोनो टेस्टि होननानै आदसा केमेरा खाथि खालामनो नोङो लोंनाय मेलेम बे जाबाय मेलेम बेनो जाबाय मेलेम हा बुस्थुआ एसे जानायनि माबाफोरखौ एसे मोना बासि जानांगोन गासिबो जाजोबनो हानायालाय जय बम भलनाथ गोथाव आरोनो गोथाव माथो ना मोना हा मेलेम वां Bibo salah hanya mak. नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय नोंथांमोना लाइभ नुनो मोनबाय लाइभ नुनो मोनबाय नोंथांमोना जानायखौ आरो नैबे सिंग्राखौ जाबावनो गोसोबा र' दसे सारबावनि
मोनगोन ना मोना नायनि नाखो आरो साला जोंखौबो हाया बायदि मोनदो ओरैनो साला फरेनारफोराल' साला ना गोथां जानो हायो जों बर'फोरा ना गोथां जानो हाया बेदर गोथां जानो हाया साला जिबआव गोथां जानो हाया ओइ जोंबो खम नङा र' एसे सारबावनि र' थु ला न' जागोन बारा दानि एम्बु सेम्बु जागोन गारसिगोन आं एम्बु जाना देखायसै नामा आदसा नेक्स्टआव जागोन नेक्स्टआव नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय एम्बु जानांगोन जानाङा एम्बु गोथां जानो गोनां जानाङा नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय नेक्स्ट सारनो फैनायाव जाना खोथिगोन आं नोंथांमोननो आदसा दे